खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ सासे ट्रेक्टर सालायगिरिनि खाफाला हरसेनि गेजेरावनो गेवदों। गासै 4 लाख सुबुंनि गेजेराव हावलिनि सासे ट्रेक्टर सालायगिरिनि खाफाला गेवदों। हावलि कालसारनि इन्जामामुल हक मुंनि सासे ट्रेक्टर सालायगिरिया हावलि राज मेलायाव खुंजानाय लटारिनि गिबि बान्थाखौ मोननो हादों। 100 रांनि लटारि टिकेट लानानै हरसेनि गेजेरावनो गंसे दामि गारिनि बिगोमा जानो हाबाय ट्रेक्टर सालायगिरि इन्जामामुल हकआ। ट्रेक्टर सालायगिरि इन्जामामुल हकआ ट्रेक्टरनि सीटआव जिरायनो नांनाय नंलिया। दानिफ्राय बिथाङा रेन्ज रभार गारिनि सीटआव जिरायनो मोनसिगोन। आसाम पुलिसाव साख्रि मावनाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया गोबाव साननिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। गोब्राब बेराम जानानै फाहामथाय लानायाव बिथांनि जिखिनि रां दंमोन बे गासैबो जोबस्रांजोब्बाय। लोगोसे माखासे हा फाननांनाय रांफोराबो जोबनानै आथिखालाव राहा गोथे जानांनाया आंनि थाखाय जोबनो गैयै दुखुनि बाथ्रा जाबाय होनना थाख्लाय नार्जारि बिथाङा फोरमायो। आरो फिसाज्लाया जोनोम जानायनि उननिफ्रायनो हाजिरा मावना जाफेराखैमोनब्लाबो मावना जानांदों होनना फोरमायो थाख्लाय नार्जारि बिथाङा। मख'नो गोनांदि थाख्लाय नार्जारि बिथाङा आथिखालाव चिरां जिल्ला सापागुरिनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। गलाघाट जिल्लायाव पुलिसनि गुलियाव सासे सिखाव डकाइतनि जिउ खहा। गलाघाट जिल्लानि देरगावआव सासे डकाइतनि सायाव पुलिसनि गुलियाव डकाइतनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय डकाइतखौ लगन साहानि होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हराव देरगाव पुलिसा लगन साहानिखौ ग्रेप्तार खालामनानै पुलिसा लगन साहानिखौ लोगोआव लाफानानै संदानगासिनो दंमोन। बेबादि समावनो डकाइतआ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजायो। जाउनाव पुलिसा गुलि गावनो गोनां जायो आरो डकाइतनि जिउ खहा जायो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि फिन बेरफ्रुसार बिबुंथि। खौरांगिरिनि सिगाङाव इएम रनजित बसुमतारीनि बेरफ्रुसार बिबुंथि। जेब्ला मानसिया दै बानायाव एबा दैनि दाहाराव बोसोम जानानै गबनानै थैनोसै जायो बे समाव मानसिया मेटिकायाव हमज्रांलाय माबालाय खालामो। हाग्रामानि बे अबस्था। मानोना भटार आइडि गैयै लाइमोनफोरखौ लानानै जायखौ लानानै बड'फाया गावनि सानस्रिजों गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै बे जोलैखौ फोजोबस्रांनो थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव। बिनि फिथाइखौ मोनगोन। फैगौ एमपि बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया इउपिपिएलजों गोरोबनायनि अनगा जेबो राहा गैला। मानोना बिनि सायाव गुबुन धरननि बारहुंखा फैगासिनो होनना रनजित बसुमतारी बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।